Belaikai hambai जों दिनै रामचंद्रघाटनि जोंनि ब्लक कमिटि टिप्रामथा YTF TWF ताइ TISF सारा खय डिस्ट्रिक्ट नतुई जों कायसा प्रग्राम अर जों आसुबलायखा एकाय अर जों चिनि पार्टीनि दिसनतुई ताइ TISF नि जे खनान जे स्ट्राइक नतुई जों अर प्रग्राम सालायजाका आरो मानजाका चिनि गरम गोनां EM सुहेल दा बर्मा न खबुई चिनि जे पार्टीनि जे ब्लकनि जत्तन और मानजा फैका अजमा जिक संग्रह ताई YTF नि मानजाखा एकाय जों खनानि बन्न सक्सेस खालायनायनि बागै जततक जिनि जे फाननांगौ रामचंद्रघाट आबो तियारुंजा तिनि सिमो तियारुंखा जों गाय जों खना बन्न सक्सेस खायनाय तामनि इंगाखाय कक बरक सिनि माने कक न सैनानि वो स्क्रिप्ट जतनि काहाम वो कक बुथाय जतनि माने काहाम जों अबनो जों सायनानि बागै एवं गभर्नमेंट मन पार्मानेंट सल्यूशन रिनानि बागैनो खना जों अमनो तुयै जों सबन नखरनाय हामबाय जों दिनै अर जोंनि रामचंद्रघाट ब्लक कमिटिनि जों दिनै खना जे स्ट्राइक न ते जों अर मिटिं आचलिका लगे दङ जोंनि अनरेबल MLA परमना अप्रा रंजित बर्मा जे जोंनि भाइस प्रेसिडेंट साबजोन जोंनि अनरेबल चेयरमैन बर्मना एंड्रयू देबर्मा जे जत जोंनि त्रिपुरा ब्लक रामचंद्रघाट त्रिपुरा ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट YTF नि प्रेसिडेंट TWF नि प्रेसिडेंट जो लीडरशिप दिनै जों कक्साब लेखा जों साइमानो खनाव जे जोंनि जे इंडिफिनिट पीरियड नि मगे स्ट्राइक न खालायनो थांनाय दङ अब जोंनि आमानि कब्र कक न जों बरम मानन बागै एबा जोंनि स्क्रिप्ट न जे इशू दंमोन आमानि डिमान्ड दै जोंना स्ट्राइक खालायनाय जों अबनो साननो हायो जे जे खना जे स्ट्राइक अमति परमतन बागै सिमे सारा डिप्रेशन बागै जों पार्मानेंट सल्यूशन नांगौ तांगे चिनि आमानि कौनो जों बरम नांगौ चिनि आमानि कौनो जों दाम बेसिना अब चिनि डिप्रेशननि हानि जोंनाय बुइबाय जों चंजागिरिया आमा हाकिना जों बसंगौ जों जबा थानजों जों चिनि जस्टिस माननाय हामबाय